व्यक्तिया जाहैबाय अनिल मोसाहारी। बे व्यक्तिनि सायाव जोङो फंनैसो जोङो रायजो राजानि सिगाङाव जोङो मिथिसार होनो ओंखारबोदों। बिथाङाथ' जोंनि मथेबाथ' बिथाङा एक्स बिएलटिआनो, खिन्थु बे गेजेर ससेयाव बियो सिजफायारनि समाव बिथाङा जों थाफादों। थाफानानै बिथाङा बिखेखयै मोजां गाज्रि हाबाखौ बियो मावनो मोनाखै। आरो बिथाङा जे गावखौनो एक्स बिएलटि होननानै दिनै राजनिति गेलेगासिनो दङ। बे राजनितिकनि बुंनाय बिएलटिखौ लानानै जे राजनिति खालामबाय थादों बिथाङा, बेखौ जों सैज' खालामनो हायाखै। आरो बिथाङा बारा गोबावनि बे बिएलटि नङामोन। आं जि जायगायाव उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्रायनो दिनै प्रथम आं दिनैसिम दङ, जेंनाया दंबाय थायो, थांनानै दङ आङो इसोरनि अननायाव। बा दिनै सोरनिबा दिनै लिडिंशिपआव दिनै आं थांनानै दंबाय थायो। दासिमबो आं बिथांखौ बुङो जे बिथाङा दसे समनि थाखायल' बिएलटि जाना थाफैदों। आरो बिथाङा जोङो माने आं बायदि फार्स्टनिफ्राय हाबना थानाय बायदि अनेक बिथाङा गोनां खोथा बुङो, नङै खोथाखौ बुङो। किसुमान खोथाया नंगौबो, किसुमान खोथाया नङाबो। थ' माबे खैसाराव गोलैखो? मा खस्थ' मोनखो बिथाङालाय? जेबोथ' खस्थ' मोनफेराखै बिथाङा। जि जायगायाव सिजफायारनि उनावसो बिथाङा फैदों। जेबोथ' बे खस्थ' मोनाखै, हाग्राफोराव थाफैनो मोनाखै बियो। दा बबेबा सोरनिबा न'आव उन्दुफैनो मोन्दों ना मानो मोन्दों? बिथाङाथ' मोनाखै। बिसि पक्षे आं बुङा। बिथाङा सासे आंनिनो बोरैबा हिनजावनिफ्राय बोरैबा सोमोन्दो बिगुमै जालायलाङो। खिन्थु बिथाङा बेबायदि जोंखौ सोंखारिनि गोजानाव थानाया बिथांखौ आं खावलायहरो आरो बिथांखौ। निस्सय बिथाङा एपिबिलि सासे एजेन्डा जानानै दङ बिथाङा। आरो बे एपिबिलि जानानै बिथाङा अनेक खोथा बुङो, अनेक बुङो। जि जायगायाव हाग्रामा महिलारी सारखौ जोंनि बिएलटिनिनो सासे बे बिफामोन। बे बिफाखौनो एथ' सोंखारियो, एथ' गाज्रि बुङो, होमबा माबायदि फिसा जागोन बेलाय? सासे बिमा बिफाखौ रायग्रा फिसाया खि मोजां जागोन नामा बियो? आरो बे बुंदों हाग्रामा महिलारिनो भट होनाङा होनना बुंदों। बेबो बबेयाव थांनानै बुंदों? बिश्वनाथआव थांनानै। बिश्वनाथआव थांनानै बेहा बुंनो हानाय मा ओंथि दङ? मा बिबान दं? मा पदबि दं बेहा? पदबिखौ बुं। मानो एक्स बिएलटि मा बेलाय? एक्स बिएलटि जों बुंना लानो लाजियो। जि जायगायाव दिनै आं रौता ब्लकनि सासे दिनै आङो अर्गेनाइजेसन सेक्रेटारिबाव, होमबाबो दिनै आङो दिनै सरन एमएलए सारा लांफायो, दिनै आंखौ लांनानै बुङो, आंखौ परिचय होयो। जोंनि गेजेराव नुजाफैनो हानाय जोंनि रौता हालामनि बापन बर' एक्स बिएलटि होनना बुङो आंखौ। आं बेखौ बादा होयो, सार आंखौ बिदि दा बुंनानै। आंहा मोनसे पदबि दङ, पदबिखौ बुं, मेनसन खालाम। आं मोनसे लाजिनाय थायो। बहुद सोंखारिबाय बियो, जों बहुद सैज' खालामबाय। जोङो 5 बोसोरखौ जोङो सैज' खालामना थाबाय। आरो हाग्रामा सरकारनि समाव मा बुंदों? माने दाङाबाजिया बारामोन। प्रमदनि सरकार फैनाय समाव दाङाबाजिया खममोन। बे समाव सोर दंमोन? आन्दलनकारिफ्रा सोरमोन? जोंथ' सरकार सालायग्रासो, हमनानै ला। जों सरकार सालायग्रासोमोन। बे सरकार सालायनाय समाव सोर खालामदोंमोन आन्दलनखौलाय? आबसु खालामदोंमोन, एनडिएफबि खालामदोंमोन, राजा लामा होबथादोंमोन, अनेक नानान्था खालामदोंमोन। दा दिनै गावसोरबो बुङो गोजोन फैबायनो। बेहाय दावराव दावसि खालामग्रा मानसियानो गैला रावबो। जोंबोथ' खालाम जों माखौ लाना खालामदों जों दावरावखौलाय? दावराव खालामदों पइन्टआनो गैया, जों मा खालामनो? बिस्रा बै समाव पइन्ट दंमोन। जोंनो सेपारेटिस्ट नांगौ, सेपारेटिस्ट नाङा, जोंनोबो नांगौ। जोंहाबो दं बिनि सायाव गांनाय उखैनाय। जों सेपारेटिस्टनि थाखायनो जों नाजानानै बिसि मोनबाय, बिटिसि मोनबोबाय। दा नै बिटिआर शब्द फैदों। बिटिआरआथ' खुनु माबा नङा दिसुन बेखौ। आरो बेखौ रायजोआ बाराबो मानिखायाखै। आरो बिटिसि दानि इलेक्सना जाहैबाय बिटिसि इलेक्सनसो। आङो बिथांखौ आं खावलायो, जों बुंनाबो लाया, जों एक्स बिएलटि दा बुंनाबो लाया। बिथाङाबो एक्स बिएलटि, आंबो एक्स बिएलटि। बिथाङाबो सासे संगठन खालामफैदोंमोन, आलफागिरि खालामना फैदोंमोन। बिथांखौबो जों बुङा जे जों बुङो जे बिथाङा जोंनि हाग्रामा सारखौ आरो बिएलटिखौ लानानै नासयनायखौ जों गोजानाव थाजानो लुबैयो। आरो दिनैनिफ्राय बिथाङा प्रेस मिट होनायफोरखौ बन्द' खालामनांगौ। गावखौ कामान्डार होनना बुङो। आरो माबा मोनसे बुंबावदोंमोन, आं नुदोंमोन एसे निउसाव, डिपुटि कामान्डारनो। जोंनावलाय माने डिपुटि कामान्डार थायो? जोंनि आर्मि चिफआ सोर?
बिएलटिनि आर्मि चिफआ सोरमोन बेखौनो सोंनाय बिथांनाव सोरमोन जोंनि आर्मि चिफआ जाहैबाय हितेश बसुमतारीमोन बिथाङा जोंनि आर्मि चिफमोन बियो आरो दिनै बिथांमोननि नेतृत्वआवनो जों दिनै थांनानै दङ बिटिसि मोनबोबाय बिथाङाबो मोनबाय अनिल मसाहारि बिथाङाबो मोनबाय दा ओंखायनो जों सुखि गोजोन रायजोजों जानासो थानांगौमोन ओमफ्राय दिनै मानो दिनै जोङो इलेक्सन नोंथाङा अनिल बसुमतारी सोंहरो नोंथाङा जे मानो ओंखारदों इलेक्सन दालाय जोङो बिटिसिखौ लाबोनाय लोगो जोङो दा जिरायनासो थानांगौमोन मानो दिनै जों बिदि ओंखारफिननांदों जों रायजोनो गथायना फैबाय रायजोआ बेखौ सामलायनांगौसोमोन दिनै सामलायनो रोङैनि जाहोनाव दिनै जोङो बिसोरनि मावनाय दांनायखौ मोजां नुयिनि थाखाय जों बिथांनि सरकारखौ जोङो गोजोनै गैयैयाव लेथेर फेथेर खालामनो थाखाय जोङो दिनै ओंखारफिननायाव जों बायद' जादों रायजोजों बिथां अनिल मसाहारिखौ आंनि थारनायखौ खावलायहरनाय जायो जे जोंखौ बिदि रायजोनि सिगाङाव मिडियाजों केमेराजों बा राजनितिखौ ओंखारनानै बिथाङा जोंखौ जे फानगासिनो दङ माने रायजोनि सिगाङाव खोनासंगासिनो दङ बिथाङा जाहाथे माने बिदि फाननायखौ बन्द' खालामनांगौ आरो बिथाङा सासे माबासो बियो मा होनो इउपिपिएलनि सासे दालालसो बियो महा गिदिर दालाल मिथिबाय बियो बे सासे नेताखौ रायनो हायो जों बेखौ रायनो हाया नामा जों बुंनो जोंहा अधिकार गैया नामा जोंहा बेखौ मोन्थाय दङ रायनो हानाय बे सासे खेदारसो बियो खेदारबाबो इसेबां गिदिर खेदार नङा बियो एटा साननायनि खेदारसो बियो आं बेखौ डाइरेक्ट बुंनानै आं बिथांनिसिम आरो बिथांखौ बुंबावो जे बिथाङा बे बुंनायनिफ्राय जानगाराव थाथों साबधान खैजिमा आरो अनिल बोरैबा बिगुमैसो जायो दे आं नोंखौ सैज्य हायावसो बुंनाय जाबाय आं बेखौनो बुंनानै आंनि बिबुंथिखौ एसे फोजोबनाय जाबाय गोजोन्थों अनिल मसाहारिया जाहैबाय सासे इउपिपिएलनि एजेन्डा बियो आरो इउपिपिएलनि खामानि मावग्रा बियो एक्सपिएलटिनि खामानि मावग्रा नङा बियो सोरबा बिपिएफनि नङा बियो सोरबा माबा बिजेपि नङा बियो कंग्रेस नङा बियो सासे एक नाम्बार बे इउपिपिएलनि सासे बे दालाल आरो बे खामानि मावग्रा बे मानसिया मिथिबाय आरो बिश्वनाथ थांनानै बियो ओरैबायदि खोथा बुंदों बियो गावखौनो परिचय होदों आं बुङो साबधान बिश्वनाथबासि बिनि खोथाखौ लानानै दैयाव गोजावनाङा बे सासे फेम्फानासो दैनि फेम्फानासो बे मिथिबाय आसोल फेम्फानाया बहा थायो मिथिबाय दै सिङावसो थाङो बे गोजावनाय फेम्फानाय दै माबासो बियो दैनि फेम्फानासो बियो बिनि सायाव दा फोथाय रायजो राजाफोर बिश्वनाथबासि आरो हायोबा दम दङबा जोंनि बे लकआव थानानै बुं खोथाखौ बुं आं स्पस्ट बुङो काउन्टार होलायबा होलायगोन खुना आपत्ति गैया बेखिनि खोथा आरो नङा काउन्टारल' नङा मोगा मोगि रायलायनाया साबसिन जायो नों सोर जाखो आं सोर जाखो दोलो मोनसे थाना रायलायनाय मा लस जाखो नङा होमबा ओंखायनो बिथांखौ आं बुङो प्लिज अननानै नोंथाङा जोंनि सोमोन्दै दा बुंबाय था आरो नोंथाङा जोंखौ फाननानै नोंथाङा बिजनेस गेलेनो नांला आं बेखौ बुंनानै दोनथ'नाय जाबाय बिथां खैजिमा मुसाहारिया जिखिनि खोथा बुंदों बेयो गावनि पलिटिकेल लाबालाबनि थाखायल' बुंदों बियो सासे जोंनि एक्स-बिएलटि नंगौ खिन्थु बियो डिपुटि कामान्डारबो नङा जेबो नङा बे सासे जोंबादि सासे केडार बिएलटिनि एक्स-बिएलटिनि दा बिथाङा बेखौनो गावखौ डिपुटि कामान्डार माबा माबि होननानै रायजोफोरनाव प्रसार खालामनानै लादों बे खोथाया नंखाय आरो अनिल बिथांखौ जों खावलायदों नोंथाङा डिपुटि कामान्डार होननाय बे बुस्थुखौ बोखारनानै लानांगौ नोंथाङा जोंबादि सासे केडारसो रायजो राजाखौ नोंथाङा थगायनाङा जे आं डिपुटि कामान्डार माबा माबि होननानै बेनिफ्राय नोंथाङा गोजानाव थानांगौ बेखौ जों एक्स-बिएलटिआ नोंथांसिम खावलायहरदों लोगोसे बिथांनि बुंनाय लेखा रायजो राजाफ्रा फैनाङा बिथांनि बुंनायजों रायजो राजाफ्रा फैनो नाङा गोजावनाङा आरो बिथांनिफ्राय एसे गोजानाव थानाया मोजां होननानै आं सानो रायजो राजाफोरखौ